खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा जेरैबायदि गावनि रिटायारनि बाथ्रा सानदों बिथांबादिनो खाम्फा बरगयारि बिथाङाबो बैसो जानाय हिसाबै गावनि रिटायार जानायनि बाथ्रा सानोब्ला गाहाम जागोन बिपिएफनि आलु गेसाव दैदेनगिरिफोरखौ जोंनि इउपिपिएल दोलाव लाया जों आलु गेसावफोरखौ बस्तायाव सोनानै गाज्रि खालामनो सानाखै इउपिपिएल दोलाव फैनोब्ला सिगां गावनि आखल आखुखौ मोजां खालामना लाग्रोनांगोन अब्लासो इउपिपिएल दोलाव फैनो हागोन आंनियावनो फन खालामनानै बुंबाय थादों बिथाङा इउपिपिएल माने जयनिं जागोन होननानै आं बुंदों जों आलु गेसावफोरखौ लाया होननानै माखासे आलु गेसाव बिपिएफआव दाबो दङ जों आलु गेसावफोरखौ सोनानै बस्ताखौ गाज्रि खालामनो नागिराखै खोनानो मोननाय बादिब्ला खाम्फा बरगयारि बिथाङा गोबां लाइमोन सिख्लाफोरजों बेरायनो थाङोमोन जाय समाव बिथाङा 17 बोसोर सरकार सालायदोंमोन बे समावनो आं खोनानो मोनदोंमोन दैदेनगिरिफोरनि गेजेराव खाम्फा बरगयारियानो बयनिख्रुइबो अहंकारसिन रावजोंबो रायलायनाय गैया दादागिरि आरो बिथाङा गोजान गोजान जायगायाव बेरायनानै सरकारनि फैसाखौ खहा खालामोमोन बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा जुदि जोंनि दैदेनगिरिफोरनो बेबादि आखु दिन्थियोब्ला जोंनि इयुन जोलैनि गथ'फ्रा गाज्रि जालांजोबगोन बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा बिजिरना नायनानै थिरांथा लानो हायो बेबादिनो दैदेनगिरिखौ जोंनि बिटिआर सरकाराव बिथांमोन बादि सासे दैदेनगिरिखौ जायगा होनांगौना होनाङा जों जौगानायनि खौसेथिनि सुबुं सम्पद सोरजिनाय आरो गोजोनखौ गोजोर खालामनायनि थाखाय जों राजखान्थि खालामगासिनो दं जों बिथांमोन बादि फैसानि थाखाय राजखान्थि खालामाखै नाथाय बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा बेफोर गोख्रों बाथ्राखौ इउपिपिएल दोलोनि लाइमोन गांखंनि बुंथिगिरि रंगल बर' बिथाङा बुंनाय खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों बिथां रंगल बर'आ आरोबाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि गिबि बाथ्राया बेनो जों जोबोद खाफाल गोनां हारि हिसाबै मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि बुंथिगिरि मोनसे समनि लेङाइ आफादगिरि मानव गेदेर जयन्त बसुमतारी बिथांखौ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो एनडिएनि केन्डिडेट हिसाबै क'क्राझार एसटि रिजार्भआव मोननो थांदों बे सेंग्रा हिसाबैबो लाइमोन हिसाबै जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथावना बाथ्रा बेराफारसेथिं जों लाइमोन हिसाबै जों सानफ्रोमबो लुबैयो जे जोंनि केन्डिडेटफ्रा लाइमोन जानांगौ माने लाइमोनफोरा मोनसे खामानि मावनाय जस थायो जोंनि केन्डिडेटफ्रा जुदि लाइमोन जायोब्ला जोंनि माखासे बाथ्राखौ जोङो माने स्पष्ट भाबै शेयार खालामनो हायो दा बे हिसाबैबो माने जों मोननै एंगलथिं नायदों गिबियाव जों हारि हिसाबै हारिनि थाखाय गोलाव सम सेक्रिफाइस होबोनाय सासे दैदेनगिरिखौ मोननायानो खाफाल गोनांनि बाथ्रा दा सेकेन्ड बाथ्राया बेनो आं दहाय बुंनाया जे लाइमोन जुदि केन्डिडेट जायोब्ला जों बयबो माने गोग्गानो गोनां जायो माने लाइमोनफोरनि थाखाय बांसिन माने स्कप गोनां जायो आरो क'क्राझार बिथांमोननि सोमोन्दै गोबां सावरायनांगौ दंसै होननानै आं सानाखै मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननि सोरबा सासे दैदेनगिरियानो बुंदों सोरबा पृथ्वीराज नामा जे जाय मानसिया एमसिएलएआवनो देरहायाखै थांनायाव माने बेखौ आसामिसाव बुङो माने गुरु हारन होनना बुङो मोसौ जेननाय होदों दा बे मानसिया माने एसेबां गिदिर एमपि कनस्टिटुवेन्सियाव देरहानाय एसेबां सम्भब बाथ्रा नङा सिदा बाथ्रा आरो 50,000 भटार्सनि जुदि माबायावनो काउन्सिलावनो देरहायाब्ला बियो 22-23 लाख थानाय कनस्टिटुवेन्सियाव बोरै देरहानो बिथांमोननि दैदेनगिरिया बुंदों जों बुंनाय बाथ्रा नङा इउपिपिएलआव बुंबा गाज्रि मोनलायगोन दा आङो खोनादों जों उन्दै समनिफ्रायनो खोनादों जाय समाव बिथांमोना 17 बोसोर सासन खालामदोंमोन सबसे अहंकारि मानसियानो जाबाय माने खाम्फा बरगयारि होननाय दैदेनगिरिफोरनि गेजेराव रावखौबो माथो होआ दादागिरि माबा माबि खोनानायसो बाथ्रा गावसोरनि दैदेनगिरिफ्रानो बुंदों आरो जायफोरा दायो जोंनियाव फैदों बिएसइउनि सोरबा बिपिएमनि दैदेनगिरि बिथांमोना गोबां बे माने बाहेरा देशफोराव बेरायनानै फैसा थाखा लस खालामदोंमोन थारमाने जोंनि सरकारि थाखाफोरखौ मिसइउज खालामदोंमोन जोबोद दुखु गोनां बाथ्रा दा गोबां समाव जों खोनानो मोन्दों खोनानायसो बाथ्रा आंखौ बुंदों होननानै बिथाङा दुखु मोनलायगोन गोबां लाइमोन सिख्लाफोरथ' बे समाव बेरायनो थाङोमोन बिथाङा खोनानायसो बाथ्रा बिथांमोननि दैदेनगिरिफ्रानो बुंदों जुदि बिदिब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा बिदि एग्जाम्पल जुदि गालाङोब्ला जोंनि फिउचार जेनेरेसन नस्थ' जानो नागिरो दा बेखौ रायजो राजाफ्रा माने डिसाइड खालामगोन जे बिथांमोन बायदि दैदेनगिरिखौ जों दाबो माने स्कप होगोन ना होआ दा बाथ्राया जाबाय बिथाङा जाय समाव पावाराव दंमोन बे समावनो बिथांनि माने जि केरेक्टार बेखौ मानसिफ्रा नुबाय जे बेफोरबायदि दैदेनगिरिया जुदि थाबाय थायोब्ला मा जागोन बिथाङा मोनसे समाव फरायसा रेभिनिउनि माने इएमोन बै समाव चन्दन दंफांखौ बै समाव साल दंफांखौ सोर फानखो रोजा रोजा बागान जे खालामना लाबाय सोरनि समाव खालामखो बिथाङाथ' इएमोन बै समाव बिथांनि समाव हिउज करापसन जादों जों माखासे बाथ्राखौ एक्सप'ज खालामनो नागिराखै दिनैनि तारिखाव बर' हिसाबै जोङो दुखु नाङो माखासे बाथ्राखौ बर'नि फिसा हिसाबै जों एसे कनसिडार खालामदों नङाबा बिथांनि बै समाव लैथोआव गोजोमहैनाय माबानाय बाथ्राफोरखौ गोबां बिथांमोननि दैदेनगिरिफ्रानो बुंबाय थायो जों बेफोरखौ इमान पात्ता खालामाखै जोंनिया जाबाय जौगानायनि राजखान्थि खालामगासिनो दङ जों खौसेथिनि राजखान्थि खालामगासिनो दङ सुबुं सम्पद माने सोरजिनाय राजखान्थि खालामगासिनो दङ लोगोसे गोजोनखौ गोजोर खालामनो थाखाय जों राजखान्थि खालामगासिनो दङ बिथांमोननि बायदि जों थाखा फैसानि राजखान्थि खालामनो नागिराखै जेराव जेनेरेसना बिराद गेप जायो दा आं खावलायगोन मानव गेदेर खाम्फा बरगयारि बिथाङा जिथु बैसोबो जाबाय एसे प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा जेरैबायदि रिटायारमेन्टनि बाथ्रा सानदों बिथाङाबो एसे रिटायारमेन्ट लानांगौ आरो गोदान जोलैनि एसे स्कप होनांगौ थेंक इउ माखासे एमसिएलएफ्रा जोंजों कन्टेक्टआव दङ ओरै सानजानि आं उदालगुरिनि जिहेतु दा सानजानि सासे एमसिएलआ माने बारे बारे फन खालामबाय थादों आंथ' सासे उन्दै सासे दैदेनगिरि
माने सासे वर्कार आङो दा आंनियावनो फन खालामनानै बुंबाय थादों बिथाङा UPPL माने जयनिं जागोन होननानै आं बुंदों जों आलु गेसावफोरखौ लाया होननानै माखासे आलु गेसाव BPF दाबो दोङो जों आलु गेसावफोरखौ सोनानै बस्थाखौ गाज्रि खालामनो नागिराखै आं बुंदों नोंथांमोना एसे माने प्रासिद जाग्रो रायजो राजानि एसे खामानि मावबाव होननानै दा बिथांमोना गोबां लाइनाव दङ आं खोनानो मोन्दों नै गेजेर ससेयाव सोनाबनि गेजेर ससेयाव माखासे MCLAफोरा माखासे दैदेनगिरिफोरा MP इलेक्सननि सिगांनो थार्ड प्लेसनि सिगां बिथांमोना जों जयनिं जागोन जों नायबाय थादों माखासे जितु हिन्जावनि केसफोर दङ नारि केलेंकारि जों बिथांमोनखौ जोंनि पार्टियाव जितु लानो हाया आं बिथांमोनखौ क्लियार मेसेज होनो नागिरदों जुदि नोंथांमोना UPPL फैनो लुगैदोंब्ला एसे माने गावनि केरेक्टारखौ सुद्रायना लाग्रो बेनि उनाव जोंनि पार्टियाव नोंथांमोना जयनिं जानायनि बाथ्राखौ सानो दा खुनु माने परिबेसबो गैला खुनु संगठनबो गैला दा बेयो हाग्रामा महिलानि मोनसे गोसोम जारिमिन जानानै थासिगोन मानो होननानै बुङोब्ला बिथांनि मोनसे पलिटिकेल स्टुडेन्ट विंआ टटेलि डिस्ट्रय जाबाय सासेबो माने BCO गैला होनबाबो गोरोन्थि बुंनाय जानाय नंला सोगोमसाराथ' बेयो गाबोन समफोर माने जों गोसो जाबानो लिंहरनो हायो होननाय बायदिसो बिथांखौ जों एसे फज'ना दोनथ'दों एसे नङाब्ला हाग्रामा महिलारियाबो बर' हिसाबै जुदि एसेबां माने डेमेज जाद्रायबा जोंबो दुखु नाङो दा बिथांखौ एसे साननैसो थांना थाथों होननानै जों एसे स्पेस होनानै दोनदों जनाय माबा मोनसे सोंनांगौ दङ होननानै आं खावलायदों दिनै नोंथांमोनखौ मिडियानि मानसिफोरखौ BSU आरो बन्सनि बाथ्रा एखेबारे सोंनो नाङा खारन BSU आरो बन्स होननाय जेबो जिनिसानो बेवहाय गैला बिथांमोना जोब्बाय जिहेतु नबकुमार सरननि बिथाङा महिलारिनि गोरोन्थिनि थाखाय जादों मानोना अखम बर' सुरक्षा समितिया मानगिता हाग्रामा महिलारिनि समाव जोनोम जादों आरो ABMSU होननाय छात्र संगठना बिनि समावनो जयेन जादों दा गतिके बिथाङा बै समाव मोजां दैदेननो हायैखाय अबर मोनसे सेन्टिमेन्ट थ्र' खालामनानै माने भटखौ डिभाइड एन्ड रल खालामनानै बिथांमोना खननै देरहालांदों बे दुखु गोनां बाथ्रा बे समाव BPFआ पावाराव दंमोनब्लाबो बिथांमोना देरहानो हायाखै बिथांमोना देरहानांगौमोन बै समाव MPखौ देरहानो हायाखै बिथांमोना दायो आरो बिथांमोना बै समावनो जुदि पावाराव थानायावनो देरहायाखैब्ला दिनैनि तारिखाव बोरै बिथांमोना देरहानो बे मोनसे गिदिर कुइसन आरो लाइमोनफोरनिसिम आं दिनै खावलायथ'नो नागिराखै खारन बिथांमोना जोबोद माने गोरों गुनि गियानि बिथांमोना गावनि केरियार दानायाव जोबोद मुखुब आरो क्वालिटि इडुकेसन लानायाव गावखौ फसंथानो हारिनि थाखाय खामानि मावनो बिथांमोना साग्रिद जानानै दङ मर कनसियास आङो मोनसेल' खावलायनो नागिरदों BPFनि दैदेनगिरि बिथांमोनखौ गावसोरनि गथ' गथायफोरखौ बिथांमोना जायफ्रा माइनर इमिस्युर गथ'फोरखौ बिथांमोना पार्टियाव जयनिं खालामगासिनो दङ गावसोरनि पार्टियाव आं खावलायदों बिथांमोना जाहाथे इमान डार्टि पलिटिक्स बा पलिटिक्सनि थाखाय एसेबां गाहायाव जाहाथे बिथांमोना थाङा बिथांमोना गावनि गथ' गथायखौ 18 बोसोर जायै सिगाङावनो जाहाथे पलिटिक्सआव सोसना आं गोबां माने भिडिअफोराव फेसबुक पेजफोराव नुदों बिथांमोना जबरदस्ति दा बिथांमोननि गथ' गथाय आंखौ फन खालामनानै बुंगासिनो दङ मा जागोन जों पलिटिक्सआव हाबनो गोसो गैयामोन जोंनि बाबाया जोंनि मामाया जोंखौ माने पलिटिक्सआव सोसनदों होननानै बेसेबांबा दुखुनांथावना बाथ्रा जाय समाव बिथांमोना फरायनांगौ जाय समाव माने लेखा सोलोंनांगौ जाय समाव बिथांमोना वर्ल्डनि नलेजफोरखौ लानानै मोजां सासे नोगोरारि जानांगौ बै समाव बिथांमोनखौ पलिटिक्सआव जबरदस्ति सोसननाया जोबोद दुखु गोनां जादों आं खावलायदों आरो सानैसो मदारु दैदेनगिरि बिथांमोना दङ बिथांमोना लोंनायखौ एसे खमायनांगौ BPFनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायदों नङाबा बिसोरो जेरैबायदि जेनेरेसनखौ लांगासिनो दङ दा गोदान जोलै बिथांमोनखौबो माने जयनिं खालामनानै गोबां जौ लोंहोदों होननाय खोनादों दा बिथांमोना लिभार नस्थ' जागोन बेनिखायनो एसे गावनि देहाखौबो जाहाथे बिथांमोना जोथोन लायदों मोनसे बाथ्राखौबो जों नायनांगोन बिथांमोना थांनाय गोलाव समाव जेरैबायदि माने पलिटिकेल सिनारिखौ खालामनानै गालांबाय दिनैबो बिथांमोना बिदिनो खालामनो नागिरो दाखालि BSUनि सोरबा सासे जयनिं जानायाव न'खरनि मानसिफोरखौ बिथांमोना धुमखि हरदों आं बिथांमोनखौ क्लियार मेसेज होनो लुबैयो BPFनि दैदेनगिरि आरो कम्पानिखौ हाग्रामा महिला बिथांखौ आं खावलायनो नागिरदों दिनैनि तारिखाव जे नोंथांमोना बे दाबि धुमखि मानसि बुथारनाय मानायनिफ्राय गोजानाव थानांगौ बे परिबेसा गैला बयहाबो थांना थानायनि मोन्थाय दङ बयहाबो भट होनायनि मोन्थाय दङ गतिके नोंथांमोना दिनैनि तारिखाव बे सिगांनि बायदि मोनसे असान्ति परिबेस खालामनो हागोन होननानै मानगिरि प्रमद बर' बिथांनि समाव मालाबाबो साननो नाङा साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय RB मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ RB मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे SSC आर्मी GD अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 93651322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन